Hi guys, welcome back to my another vlog. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। आंनि भिडिअनि थ्रुजों दिनै नोंथांमोनखौ देखायनो नागिरदों कि जोंनि बर' मानसिफोरा बोरै माइ गायो। लेट्स गो। फंबायनि हालौखांनाया जाबानो जों गायनोसै माइखौ। बिथिं बाजैमोना खोथियाबो फुगासिनो। बेखौ देखायनोसै नोंथांमोननो। फुदो। दा नै आदाया खोथिया बिजौ हागासिनो। दा खोथिया बिजौखौ हाखांनानै खोथियाखौ लाना थांसै जों नै हा गोमोनाव बाजैमोन माइ गायनायाव। बै गनखौ नोंसोरो मिथिगौ ना मा होनो? नै आदाया हुलाबारि होनो। आदाया हुलाबारियाव सोगासिनो खोथियाखौ। खोथियाखौ हुलाबारियाव सोखांनानै बाननानै लाना थांसिगोन आदाया बै हा गोमोनाव। सोरांसि अखानायसि नायसि आगै माइबारिनि मेथाइ खननाय खोनादों रोमै रोमै। नै बाजैमोना माइ गायगासिनो। नै बाजैमोन नानिमोन। नै होथारदों जोंना बाजै हायलुआ गोजा गानलायनानै साथा लालायनानै माइ गायदों। माइ गायग्राबो 13 जन खालाय गोगोम गायथारदों जमा जमानो मिनि मिनिनो। नै जोंना बाजै हायलुआ होथारदों जौ सिरनाया। जौआबो हिट जाखादों। माइब्रानि लोंब्ला खर' सायो, माइब्रानि लोंब्ला खर' सायो, गोसाय लोंबा उदै दुयो। माइब्रानि लोंब्ला खर' सायो, गोसाय लोंबा उदै दुयो। जोंना बाजैया होथारदों फाजाबो राननाया बेनो गोगोमनो मावजोब्बाय दिनै संजोब्बाय बे। बेदर संलाय ना बाथोन देलाय गासिखौबो बेनो हाया मावबाय। ओइ बाजै माथानि खर'खौ लोंब्ला गोसोआ थाजिम मोनो। बाजै गोसोआ थाजिम मोनो। माइब्रानि लोंब्ला खर' सायो। जाग्रोनोसै बेदरखौ दा जाखांनानै दिखायबावनोसै आं नोंसोरनो।
गायनायनि 20 डेससो जाबाय बे माइ गायनाया स' बिदि नुयो ग्रीन ग्रीन जाबोहांबाय बर'नि सोदोमस्रि बेसे गोमोथाव सनानि बे जोनोम खुलि जुगामि बे जोंनि गामि जों फाइनालि नै माइबारि गेजेराव दं बे माइ गायनानै मास मोनब्रैसो जाबाय थ' माइआ थरायहांदों नै नोंथांमोना नुदोंना नै माइआ थरायहांदों स' साननैसो उनाव बे सना गाबनि जासिगोन माइआ स' नायदो नोंथांमोना